मिनुगुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया? मानो बाजिमनाव फैया? मानो फैया? माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। नंगौना नङाथाय? नङा जाबाय। बहाबासो जालायहैदोंमोन नामा? ए गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय लोगोफोर। लोगोफोर जोंहा बड'नि बर' फिल्मनि कमेडियान एक्टर अनिल कुमार नार्जारि गासैबो सिनायखायो जानांगौ बिथांखौ। बिथांनि मोनसे कल रेकर्ड भाइरेल ओंखारदो जिहेतु फेसबुकआव कल रेकर्डखौ सोरबा लिक खालामना होबाय आरोना। ओमफ्राय एकदम खोनाजाथावा आरोना, खोनासंथावथारा, ओरैबायदि गाज्रि। बिथां सासे सर्ट फिल्मनि एक्टर जानानै ओरैबायदि गाज्रि आरोना। ओमफ्राय नोंथांमोना कल रेकर्डखौ नायलां आरो हेडफन लानानै नाय गासैबो। नायजागोन, नाथाय आङो बेफोर गाज्रिफोरखौ होआ। कल रेकर्डआव ओरैनो बाय माबा होलांनोसै आरोना, गाज्रिफोरखौथ' आं होआ, माबा खालामनो हागोन नोंथांमोना खोनासंलां। मिनुगुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया? मानो बाजिमनाव फैया? माजों फैया? माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। नंगौना नङाथाय? नङा जाबाय। बहाबासो जालायहैदोंमोन नामा? ए हा? नङालाय, गोदाव सैथो नामा? सोरावनो। हा? गोदाव सोराव होनखायो, नङा। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए दा गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ। आंलाय मा मिथिगौ। मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो, नङाबा एसेमेसल गेलेलाबायो। गावनो हरा, गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना, ओंखायनो। जोब्बाय। ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा, फन रायलायबाय थाबा, ओंखायनो। जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना? ओमलै। खतरा दं मोजाङै। होम? खतरा दंखायो मोजाङै। यही नहीं, अभी और सुनिए। माबायाव सोमोन्दो दंना एसे। एसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं? गुसुं गुसुंसो। थिग जायो थिगानो। आराम नुयो होनदां नुयोबा। दायो अनिल बिथाङाबो माने फेसबुकआव, गावनि फेसबुक पेजाव माने पस्ट खालामना बुंदों आरोना, जिहेतु फेसबुकनि नामखौ आं बुंथ'ला, बेखौ उमुखखौ आङो केस होनाय जासिगोन, ओरै थोरै आंखौ माबा मोनसे दायजों फेसबुकआव पस्ट खालामदों होननानै माबा मोनसे लिरना होदों आरोना बिथां ब्रादार अनिल नार्जारिया। फेसबुकआव मैयानो पस्ट खालामहरदों बिथाङा। ओमफ्राय बाथ्राया मा जायो नेक्स्ट भिडिअ आङो आपडेट लाबोना होबावगोन। माबाफोर दाय अनिल बिथांनि कल रेकर्डखौ सोर भाइरेल खालामनाय, बोरै लिक जानाय बेखौ मिथियाखै। मानिफ्राय फैग्रोदो, जिहेतु फेसबुकनिफ्राय पस्ट खालामग्रोदो आरोना सासे मानसिया पस्ट खालामग्रोदो। फिल्मनि एक्टर एक्ट्रेसफोरा ओरैबायदि उन्दै गथ'फोरखौ गाज्रि लामाथिं लांजोब्बाय। ओरैनो फिल्मावबो मोजां देखायो, नाथाय रियेलाव बिराद गाज्रि होननानै बेबायदि कमेन्ट मोनसे पस्ट खालामहरदोंमोन, लिरनानै सायरि मोनसे बायदि लिरना हरदोंमोन। ओमफ्राय दा बेबायदिनो गासैबो मिथिनानै बे कल रेकर्डआबो लिक जाबायखि आरोना। बेनोसै। बेनिफ्राय माबा मोनसे आपडेट मोनोबा आं नोंथांमोननो लाबोनानै होफिनगोन। बेनोसै लोगोफोर, माने गाज्रि दोङो दे राव बुंनाय, आं बेखौ होआसै आरोना। ससे मोजांसो होना होबाय, जोंहा गासिबो नायनाय जायो नालाय भिडिअखौ, बेनिखायनो आं गाज्रिखौ होला आरोना। लासिंनि खोथा, बेनिखायनो आं होनाय जानाय नंला। दायो ससियेल मिडियाफोराव भाइरेल खालामना होबाय। दा सोर नङा गासैबो नुगोन, फेसबुकआवसो होदो आरोना, फेसबुकआवथ' नुखाजोबो। बेनिफ्राय लोगोफोर माने ओरैबायदि बाथ्राया, जोंहा
रावबो हाबसो खामानानै खामानिखौ मावनो हाया। आं सिगांनिफ्रायनो भिडिअखौ बुंखाबाय थादों, भिडिअफोराव बुंखाबाय थायो। माने आजिखालि एन्जराबो खोमा दं होननाया बेनो, हाबसोनानै रावबो खामानि मावनो हाया, सानसे नङा सानसे हमजाथारो। बेनिखायनो गोरोन्थि साननानै एसे खामानिखौ मावनाया मोजां आरोना, गोरोन्थिखौ साननानै। ओमफ्राय दा जितु भाइरेलखौ सोर खालामदो, ओमफ्राय बे कल रेकर्डखौ सोर खालामनानै भाइरेल खालामदो, ना बे सिख्लानि फानदायनाय, ना सोरबा माबा मोनसे खालामनानै बे कल रेकर्डखौ भाइरेल खालामना होदो। स' बेखौ आंथ' बुंनो हाला। मोनसे नङा मोनसे माने हाबसोना खामानि मावनाया माने सानसेबाबो सानसे हमजाथारो आरोना। थिग बेबायदिनो आरोना आङो दा अनिल नार्जारिनि सायाव आङो जेबो बुंला, बिथांनि सायाव ब्रादारनि सायाव आङो जेबो बुङा। दा नोंथांमोनानो कमेन्टआव बुंहरखायो। बेनिफ्राय फेसबुकआवथ' नुखाबाय दोङो नोंथांमोना। थ' बेनोसै आरोना, आङो बारा गोलाव खालामला भिडिअखौ। ओमफ्राय आं बिसोरनि बागै जेबो बुंथ'ला, नोंथांमोनानो बुंबा बुंजागोन आरोना। थ' रावबो गाज्रि मोनना दै भिडिअखौ नायनानै, बेनोसै। फैदों नोङो ओमफ्राय बिनुगुरियाव औ दसे थांदों। सोरनाव फैया? बाजिमोननाव। माजों फैया? माजों फैया? दादाजों थांदों। हा? दादाजों थांदोंलै बाइकजोंहाय। फंबा न'आवथाय? नङा जाबाय। माबासो जालायहैदोंमोन नामा? ए हा? नङालाय, गोदाव सोरावनो। हा? गोदाव सोरावनो थायो, नङा। हिनजावफोरखौ फोथायजाथारा। ए दा गिलायलाङो आं। ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा? आंलाय मा मिथिगौ। आंलाय मा मिथिगौ। मिथिगौ नामा? हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो, नङाबा एसेमेसल गेलेलाबायो। गावनो हरा गावनो हमा। आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो। जोब्बाय। ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनोना मानसिफ्रा, फन रायलायबाय थाबा ओंखायनो। जोबथ'वाखैलै। दा थिगैनो दंखायोना? ओमलै। खाथ्रा दं मोजाङै? होम? खाथ्रा दंखायो मोजाङै? माबायाव बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं? नेक्स्ट भिडिअ नेनानै था। थ' दिनैनि भिडिअआ बेखिनिसै गासैनिबोसिम। अखाबो हाबाय दोङो लोगोफोर, भिडिअ बानायनाया एसे बेकग्राउन्डआ बोरैबा खोनागोन। थ' बेनोसै आरोना। थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन। बाय बाय।